이거 아빠 능아요. लोगोफोर नोंथांमोन गावनि दादु सरगारनि भिडिअ फिन खेबसे बरायबानो जाबाय स' दिनैनि भिडिअ माबायदि जायो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय थुदो बिदिब्ला दिनैनि भिडिअ माबायदि जायो लोगोफोर दिनै जोङो मोनाबिलिनि दसे दारागाव बेरायना फैनि जों ओंखारखांबाय मस्थ' गरम हौवाया लोंनानै बायनि सानाङा उन्दुना दोङो फोजानि बायखो हदाय बबावबा थांनो रावबा लोंनाय मानोबा ओंखारखांबाय जोङो ओइ ओंखारखांबाय गथ'फोरा गारियाव गाखोजोब्बाय दा लिंनो मोनाबाथाय जालायगोन है गारि सलायग्रा मानसिया बिदि आं बिदिबा थाङालै बेथोनबो बबावबा थांबा लोंनायल'सो लोंनाङा होनबाय दहैनो थौ दारागावआव दैयाव एखेबारे थान्दा गुसु जागोन दे टाइम जाबाय दे गथ'फोरा माबोरै थांनो लिंबाय दे गारियाव गाखोजोब्बायानो दे मां ओंखारखांबायानो रेडि जाखाबाय नै दुगैनो थाखाय दैयाव दसे गेलेनांगोन ना रावबो बिदि जायालै थांना लाबा थादो होनबा थानसै फैजोबनोसै नै खानायदों माखासे सिथाबजोब बिखुङाव मा नागिरदोंलाय मानो बिदिबालाय सोर थांनो लुगैसो नै थांला नों आंखौ माबाबाय थाना थांनो थां एसे फेग्लेले फैसाया फेग्ले फुग्ले खायसो मोनो आं दिनै दारागाव बरमायाव जाहैनांगोन नों मा गानदोलै हायथुथुनो समाया है थुवा फैसाया बायसिनि थाखाय लानांगौ दे अयखोला थौहाय आं ओंखारलाङा साला लोंना फेग्लेले फुग्लेले फैयाखै आं लोङाखै खायसे मानसिफोरखौ गथ'फोरखौ नावना खनसे आंनो मा खिथिबा माबा जागोन ना फैसाखौ गारि स्टार बन्द जाबाय फैसाया लाजोब गासिबो थां नै दाखाय नोङो मन्दिरनिफ्राय माबा लाबोना दोनफैनाया सिथाबबाय बुजाला फैसाया बुजाला फैसा होना दोनफैनायखाय नोङो बुजाला ओइनो दामगासिनो मानसिफोरा नोङो लाबाय दुगैनो दै जाबाय गथ'फोरा एखेबारे दावराव आं सेन्देलखौ बहा गानलांखो बिसोरो थौ र' दरजा फांनि आं लांदों ना लांगोन थौ सेन्देलाबो माबाया मा खालि गारि साबियालाय लांखाबाय नै जेनथेनफोर जाबाय हौवाखौ खायलें खुइलें बोरैबा सलायनो गारिखौबा हौवा सौदोंमोन नामा फेमिलि गथ' खानै जेनथेन न'निफ्राय ओंखारबोबाय फोजाना लाना फैबाय जेनथेन दा दैमायाव दुगैनानै गुसु जाबा थान्दा जाथोसै दा माथो ओंखाराखै थारमाने निसाया खाराखै नंगौना खाराखै माहायलाय जों जानो ओंखारलायबाय लाबबाय ससे लामाबानो आइसक्रिम जानो मायबा जानो गरमबानो जानांगौ जाबाय फांस्लामबोआलैसलाय गाखोना जाबाबो फिसाया जास्लाबलाया आइनो पार्क जि साफानो हरदो 이 가는 소통이 따라 많이 불래. 너가 같이 가야지. 맞아. 같이 일해서 가요. 저희님이 오늘
मानसि जादों बेखौनो अपारेसन हाजो मोनबाय इनो हाजो साफा साइकेलाव बोरै गाखोगोन इफोरावलाय नै लोगोफोर जोंनि दावरागाव जागाया माबायदि पाहार गाखोलांनो आइदि सलायखायो ड्राइभारा जोंनिया मोदलासो बाला लोगोफोर गेट मोनफैबाय हाबबोबाय गेट बारबोबाय बारबोबाय माने बेसे लाखियो बेसेया 200 लाखिबाय हा 200 दुइस' माइल लादो आङो 150 जासिबाय मानिया मालाय नोंहा हायाबा 100बो जाया न' जायानो जों दा दैयावसो जागोनसो होनलायदों होमबा सोरदो मिथिया जों दा दैयावसो जागोनसो नामा बे बेलासि टाइमाव बेसेबां लायो लायनो हा बाइकनिखौ 50 नो मोनफैबायानो नै मा गेमलाय मोनफैयो एसे बिग गेम मोजां नुयोना एसे थानाय जायगाखौ आं थाबायनोसो लुगैलायो गारिया सिङाव गारि लाङाखै नामालाय मानसिफोरलाय गारि गोजा खाखोना थिखांनो हानो नागिरालै दैयाव सिनिया दं इफोराव मा आरो मानसि नुदों स्लिप जानो बेगदासो मानसि नैयाव स्लिप जायो बिराद मोनफैबाय नै सान्दुङा दंफैयो अ दै स्रे स्रे गैया दख' दिनै खम दे लांगोन मानसि stop खारबाय गारिया stop आयौ stop गारिया गोसा खारबाय बिदि न' मानसिया जानो हावरियाथार जानि उबाया लोगोफोर मा दैया मुलिया फैदो दुगैयोमोन जागोन मानसि जानि गथ'खानिया वाटता नजारा दैया गुंलेथार एकदम दैयानो गुंलेथार दैया गुंलेथार संलै पार' इखै हाबहैनाङा गोथौ सान्दुंआबो माइसि सान्दुंलै इखै हाबहैनाङा दे मा दुर्जा मारनाया मा जाखो सान्दुंखौ साइकेल लालायबाय नै औ मानसि सान्दुंआनो खाराखै दाबो ने माने ओइ इथिंजाय नङा खोनालाय लाया 그다음 또 나가는 건가? 마음에 들으세요? Đấy, tôi gì ấy nữa. Riêng lên có tờ. Ơi, cái lần gần. Mobile aku kan. Ay! Bom. Babu bismar kan atsla. 근데 난 어떻게 매사 준 거야? 상관은 상관없어. 역시다.
lagi stabil ada yang pakai stabil. Mana? Darakau. Iya, nunggu lesar. Apa? Mana lah? Lesar le. Oi, kita nak karba. Bislah. Ha? Ini malah लोंनायफोरा बियार बथलफोरा दारागाव माथो मानसिफोरा बियार गारदावनोसो फैयो ओइ फै Ya, kita cai ini gini deh. Matang deh ke. Ini manci kom logoफोर दुगैनो मोजां जादों जानायालाय. Faido. Này logoफोर दैयाव गेलेगासिनो. Faido बाबु, yuk fai. Good. Babu tak fai. Babu yuk fai. Fai. Siap sekali ya. Wah, ini. Ria kom sini nih. Sini ya. Kan tak apa? दारागाव बियार गारदावनाय बियार गारदावनाय बियार खोनो लाबासै लोगोफोर दा दखानाव बायना गारदावनोसै बियारखो Babu. Darakau. Yo. Ini lihat apa? Ini yang burung tuh ini wah. Gua tahu nih. Ayo thẳng phải không? Em con đừng ở đây, stem nó thấy gần. Em con đừng ai stem nó thấy gần. Đây là stem nó thấy gần. Đây lên đây. Babu. Đây. लोगोफोर दारागावनि मा बान्दोआ खुख्लाजोब्बाय गोथौ जाजोब्बाय ओइनो सोरबा दुगैनोबा फैनांगो लोगोफोर ओइ पारु बियार गारदावनो माथो दारागाव हो दा बहा मोनगोन ओइ रड गोजा हाइखाव लांजोबगोन गथ' एसे रड गोजा होनदो इयाव थांनाङा हाइखाव लांजाजोबगोन जिलांजोबगोन गथ'फोर फै थांसै दैया खम लोगोफोर नै दारागाव दैया एकदम माने गुंले बेलेग दिना फैबोला माने गोजां मोनोमोन दिनै एकदम गुंले मोनदो दैखो आरो दैया एसे खम दोङो नै लोगोफोर मानसिबो गैया एसां मानसिबो खम मोनफैनानै मा जालायखो मोजाङै मोनाबाय खैथासो जाखोलै दा 5थासो जाबाय खोमा नै जोंहानि फिसाजो लोगो थारमाने बेखौ दोनहैनो होननानै गियो नामा होनना सिगिबाय थादो बिदाया नोंखौ हारसिं एंगारहरगोन नो हायना दोनहैगोन ओरैनो होनजायो हादाया थगायदों नोंखौ गामसा गानना फैबाय थारमाने गानस्लायनानै हा sok ini kasih sok मोनफैबाय nih मोनाबाय deh masih daur udah sampai bukan Manja yang kamu
फिसाफोरा खायसो मायबा जानो जालायबाय आइसक्रिम जानो मायबा जानो लामा ससेयावनो मा हे खासे गरम मोनजोबबाय ना गामसायानो नुजाथारनोसै मोनबाय थानोबो मा लामा सफ्राव मोनफ्रोमबो जानो नागिरबाय थायो इसोरलाय आइसक्रिम जानो नागिरलायबाय दारागाव जाबोबाय लोंबोबाय दा आइसक्रिम दे थान्दा खालामसै हायनासै आं जायालै आइसक्रिम होदो 100 हाबाब मायालाय मोजां जाया Ya? आं इदिनो Ang sabukon. ना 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 Itu kali. Dumunang. ए बाबुखौ दहाय थांनायावबो जालांदो आरो इयो दाबो गैया दंबाय खोनादों बाबा खथ' जागालावथ' जानांगौ आं बनदायो